Hai लोगोफोर बयबो बेयाव बेरायफैनो हागोन ओमफ्राय रावबो लाखिखायाखै माथो फैनो हाखायो ओमफ्राय जायगाया मोजांथार Hey guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ गासिबखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' लोगोफोर दिनै जोङो सुबनसिरि मा होनोमोनलाय? सुबनसिरि दैयाव थांनो नागिरदों। थ' थाबायनानैसो थांगोन। जोङो आं दहाय लकेसनाव नायखांबायमोन। लकेसनावहाय 4.8 किल'मिटार देखायदों। थ' थाबायलांनायाव 1 घन्टासो लाफ्रामनो हागौ। थ' नायनोसै थाबायलांनो हागोन ना हाया। थाबायनो हायाबा ससेनिफ्राय थम गाखोलांसै। आंजों लोगोसे नैबेबो थांगोन आरो साब्रैसो दंबावो मानसिफोर। थ' आं नोंथांमोननो देखायगोन। थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ गासिबो जोबजासे नायबानो जाबाय। स' लोगोफोर आं दहाय फार्स्टआव थाबायनानैसो थांगोन होनदोंमोन। बाट उनावहाय लोगोफ्रा थाबायलांनो हानाय नङा साननानै थम गाखोनानै थांनो लेंनायखाय थमजों फैबाय। थ' आंजों लोगोसे नैबे फंबाय जयसादाबो थांगोन। बिदा आदा जयसाद ओमफ्राय नैबे जोंहा angni नोमबाजै रैसुमै आरो लोगोसे जोंहा ओरै मिनाक्षी आरो सिगाङाव सासे दंबावोमोन नै खाख्लुबाय बे हिनजाव गोदान जादों। आरो ओरैजाय फैबाय जोंहा नानि नैबे थ' लोगोफोर दायो फाइनालि जोङो सुबनसिरि दैयाव मोनफैबाय। थ' नोंथांमोना नुनो मोनदों दालाङा ओरै थ' आं देखायनि थ' मोनफैबाय जोङो सुबनसिरि दैयावहाय। थ' बेयो दालां बेयो माखासेया नै थांगासिनो दं। थ' आङो दहायो थाबायनानैसो फैनो होनदोंमोन। थ' सान्दुं गोसामोन ओमफ्राय थाबायलांनो हानाय नङा साननानै जोङो थमजों गाखोनानै फैबाय। थ' दा मोनफैबाय। दाला बेनो दैया बैयावसो दंना गरम जाबाय। बे साइडथिंजाय दै रानजोब्बाय। मेसेङाव दै रानजोबो ओमफ्राय बै गेजेर खन्द'आवल' दङ। थ' आं नोंथांमोननो देखायलांजोबगोन। फंबाय मोनफैना गोसोखौ माबायदि मोनखो? बिराद गाज्रि मोनदों। थोदस सान्दुं गोसाथार नालाय दोमैलुलुबा बिराद मोजां मोनगौमोन।
लकडाउन माने थाला बन्द थाला बन्द नामा सान्दुं गोसाथार लोगोफोर जों गाहायाव ओंखारबोबाय थांनो आरोखि जों ना हमनो दैयाव थांगासिनो दं जोङो बैयावहाय दैया आबैया अन्थाइ खनगासिनो मालाय खननायजोंसो गाखोहैबावोलै मालाया खनखांदों बेहा गाखो फैदो थ' लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों नै बेयावहाय बिराद बथल बुख्रेबनाय दंसोगारो बेवहाय बिराद बथल गोबाय दङ जुथा गानाबाथाय बिराद जारला दं आरोना लोगोफोर बिराद साबधानै थानांगौ थ' बेवहाय गोबां मानसिफ्रानो बेवहाय पिकनिक जाफैयो पिकनिक स्पट बायदि थ' बे पिकनिक जाफैनायावनो जुमाय लोंनानै मानसिफ्रा बे बथलफोरखौ बुख्रेबना गालाङो आरोना एसे मोजाङै गालांनांगौ साइडआव आरामनो बिदि बुख्रेबलाबायनानै गालांनाङा मानोना बेवहाय गोबां मानसिफ्रानो पिकनिक जाफैयो बेयाव आथिंफ्रा हाबजानो गिनांगौ बिरादनो साबधानै थानांगौ जायो ओंखायनो बेबायदि बुख्रेबना गालांना आरोना लोगोफोर गोबां मानसिफ्रानो पिकनिक जाफैयो बेवहाय बेफोरबायदि बुख्रेबना गालांना थ' मानसिफ्रा सोरबा सोरबा मिथिया बथलखौ बुख्रेबना गालांजोबो थ' नैबेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों बथलखौ बुख्रेबलाबायना गालांजोबो दैयाव मोनफैबाय लोगोफोर ना दंहैनोसै दैया ओइ गेजेराव गोथौथार ओइ माबायाव दंफां मुरायाव ना गिदिर थागोन गेजेराव गोथौ गोथां नुलायलायखायो बे गारि खारग्रा बे दालांनिफ्राय गाहायाव नायोबा गोथां नुखायो बेवहाय बिराद गोथौ फट' खेबलायलायगासिनो बै नाव सालायगासिनो नामा अन्थाइ बोखांदों थ' लोगोफोर बे दैयावबो जानला मोनला हाबलाबायजाया बेवहाय गोबां मानसिफोर थैनाय खोनादों थ' दाख्लैबावैसो जोङो खोनाबावदों दि बेवहाय मानसि थैनाय खोनाबावदों जोङो लोगोफोर सप्ता खनसे ना माजोंसो मोननाय खोनादों मानसिखौ दै सिङावनो दंबाय थायोमोननो गोथैया सप्ता खनसेनि उनावहायसो मानसिया जाखारदों होननाय खोनादों थ' नंगौना नङाथाय खिन्थु बेवहाय मानसि थैलाबाय थानाय खोनायो आरोना लोगोफोर दैयाव हाबलाबायजाया मोदाय दं ना मा दंथाय गोलोमजोब्बायलै very fantastic, and he is the YouTuber, Mr. Thejendra, and I am also enjoying. we are also enjoying, not only you, and we are here to
Now we are going to under the bridge, and we have some tasting food to eat, and we will go to eat. Oh, what is this? This is glass, bottle glass. Be careful, guys. Be careful. Be careful. Stay safe. सानदो थ' लोगोफोर दायो जोङो बे दालां सिङाव थांनि The bridge is very दालां सिङावहाय wow, थ' दा नोंथांमोना नुखाबाय जानांगौ very long. दैया बे फारसेथिंल'सै बैथिंजाय The boat. बिथिंजाय रानजोब्बाय मेसेङाव रानो दैज्लाङावल' फुल जाजोबो बिथिंजाय रानबाय बे साइडथिंजायल'सै ओइ नाव सालायगासिनो दं इसे खाथियाव फैनायखौ लानो रोङा ओइ नाव सालायगासिनो Some people are ओरैबो सालायबोगासिनो दं बिराद अन्थाइ दङ लोगोफोर सेस अन्थाइ गोजा थ' बे सुबनसिरि दैनि खाथि खालानि मानसिफ्रा बे अन्थाइखौ खननानैनो फाननानै जिउ खुंग्राबो दङ लोगोफोर थ' दा नोंथांमोना नुनो मोन्दों अन्थाइखौ खनथुम ज' दोनदों थ' बेखौहाय फानहरो बे खाथि खालानि मानसिफ्रा थ' दहाय आं नोंथांमोननो खोन्थाबोखाबाय बेवहाय सासे बुरि आबैया अन्थाइ खनगासिनो दंमोन थ' बिसोरनो बेफोरबायदि फाननानै जिउ खुङो आरोना सान्दुं गोसाथार लोगोफोर सान्दुंआव थाबाय थाला सायख्लुम नागिरनांसिगोन सायख्लुमाव थांसै सायख्लुम नागिरनानै जेबो होनला नोङो मा होननांगौ आखै दे माबाफोर होनदो दे हाय लोगोफोर बयबो जों बेयाव बेरायनो फैनो हागोन गासिबो बयबो बेखौ नादो हाय लोगोफोर बयबो बेयाव बेरायफैनो हागोन ओमफ्राय रावबो लाखिखायाखै माथो फैनो हाखायो ओमफ्राय जायगाया मोजांथार लकेसना सान्दुंल' गोसा. जायगाया मोजांथार गासिबो जायगायानो अन्थाइबारि गोजा हिलिगुथि बागान मा होनदों आंलाय आं बिदिखौ होननो रोङा खि मास पाइसे होननोल' रोङो बगा मास पाइसे तुला मास पाइसे गालुनबायसो फैलाय थांलाय फैलाय गारि बैयाव दैखर दं खोमा ना सोरगिदिं देखायजोबना आं नोंथांमोना लोगोफोर थ' आं नोंथांमोननि थाखायसो आं भिडिअ बानायनो बे सुबनसिरि दैयावहाय फैदोंमोन लोगोफोर थ' एसे खस्थ' खालामदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर बे आंनि चेनेलाव हाबसनफैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालाम थ' भिडिअखौ लाइक खालामथार लोगोफोर आं नोंथांमोननि थाखायसो आङो बेवहाय भिडिअ खालामनो फैदों थ' नोंथांमोना लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनथारोबा शेयार खालाम थ' आं दहायनो सायख्लुमाव थांसै होनबाय थादोंमोन थ' दासो नै सायख्लुमाव फैगासिनो सायख्लुम मोनसिगोन सान्दुंआव थानो हाथारला बैयावहाय पिकनिक जागासिनो दालां सिङाव दै पाइप दालां सिङावहाय नै बेफोरबायदि लोगोफोर दालां सिङाव बेबायदि बैयो ट्रेन खारग्रा नैबेयाव गारि खारग्रा माखासेया मोनहैबाय गोगोम गिदिरखा पस्टआ
दा थान्दा मोनफैलायबाय साइकेल मोनफैनानैसो गोलोमदै गजोब्बाय फालि लाबाखै साइकेलाव मोनफैबाय लोगोफोर दासो थान्दा मोनबाय लानजाय गोलाव फैगौ ट्रेन ट्रेन फैगासिनो लोगोफोर ओइ नै खारबोगासिनो जोंथिंनिफ्राय फैग्रा ट्रेन बेयो लोगोफोर थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेयावनोमोन थ' दा जोङो रुमाव थांफिननोसै बिराद गोबाव जाबाय बेयाव थाबाय थानाया थ' नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम थ' आंना मबाइला नै आंना मेम'रिया फ्रिया माने खममोन स्टरेजआ थ' मेम'रि फुल जानायखाय आङो भिडिअ'खौ आंनिजों खालामनो मोनासै थ' दा आङो फोजोबनायखौ आंनि लोगोनि मबाइलजोंसो आङो शुट खालामबाय थ' दायो जों रुमाव थांफिनसै दिनैनि भिडिअ'आ एसेनोमोन थ' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' बाय